बयनोबो खुलुमनाय जासिहरबाय। थांनाय 9 अक्ट'बरनिफ्राय लानानै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गासैबो जिल्लाफोराव गिबि खेबनि थाखाय इन्टार 6 शिड्यूल प्रिमियार लीग फुटबल टुर्नामेन्ट खुंनाय जागासिनो दङ। गिबि खेबनि थाखाय नर्थ इस्टार्न रिजननि गासै 6 शिड्यूल ओनसोलफोरखौ लानानै फुटबल टुर्नामेन्ट खुंनाया जोबोद बाख्नायथाव। बेनि गेजेरजों 6 शिड्यूल ओनसोलफोरनि गेजेराव मोनसे खौसेथि फैगोन, फ्रेन्डशिप फैगोन आरो बै ओनसोलफोराव थाखोमानानै थानाय फुटबल टेलेन्टफोरखौ नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव लांनायाव मदद होगोन। 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनाय बे फुटबल टुर्नामेन्टआ 23 अक्ट'बराव फाइनाल जागोन क'क्राझाराव आरो बै सानखालि जायफ्रानाखि फाइनाल खेलाखौ गेलेगोन बिथांमोनहानो जाय देरहागोन बे देरहासार ट्रफिखौ मोनलांनो हागोन। फुटबल लीगनि गेजेरजों जोंनि गेजेराव मोनसे फुटबलखौ लानानै गोदान मोनसे जावरिखांनाय फैनायखौ नुनो मोनो। फुटबला जोंनि गेजेराव अरायबो पपुलार मोनसे गेममोन, दासिमबो पपुलार गेम, नाथाय गोबां जाहोनाव बियो गोमानानै थानो हमदोंमोन गोबां जायगाफोराव, नाथाय दिनै बियो गोदान जिउ मोनफिनदों। 23 अक्ट'खालि फाइनाल खेलाखौ नायनो थाखाय आं बयखौबो खावलायबाय। लोगोसेयैनो बे खेलाखौ लानानै जोंनि गेजेराव जिहेतु स्पर्ट्सआ राजनितिनि बाहेरायाव आरो खुनु धरननि मोनसे बेले-बेजे एबा गोनो-गोथो सानलायनाय जाहाथे फैया आरो बाहेरानिफ्राय गेलेनो फैनाय टीमफोरनि गोसोआव मेलेमाव जोंनि ओनसोलखौ लानानै जाहाथे गोरोन्थि साननाय सोमजिलाङा बेखौ नोजोर होनानै जोंनि समाजनि BTC ओनसोलनि बयबो रायजो राजाफोरखौ आं खावलायो गावजों गावनि गेजेराव बेखौ लानानै खुनु गोनो-गोथो सानलायनाय एबा एना-एनि सानलायनायखौ लायालासिनो बयबो लैहोर लैहोर फैनानै बे खेलाखौ बाहागो लाफैनांगौ, नायफैनांगौ आरो 23 अक्ट'बर खालि बे फाइनाल खेलाखौ बयबो लैहोर लैहोर फैनानै नायफैनानै जाफुंसार जाहोनो जाहाथे हायो आरो जोंनि ओनसोलनि मान सन्मान आरो जोंनि ओनसोलखौ मोजां मोननायखौ जों जाहाथे आरोबाव मानसिफोरनि गोसोआव सोनो हायो। बेनि थाखाय आङो गोसो सिंनिफ्राय बयखौबो खेबसे खावलायबाय।